Abaido था abaido नायाखैनो मानसिनो दायो सारिनिबा होनांगोन abaido थाबायनो नैला फिसा लानानै थाबाय थांगासिनो जों दा नै मेडिकेल जामाया इयावनो मोन्दोंमोन र' जामानदे दबारखौ मा खालामना दोन्दोंमोन औगुरिखौनो अदालगुरि खालामना दोन्दो इदि नैला बेयावसोबा बेखौसो जाबा हाबा जानाय मोनसेल' मोजाङैनो नैला मागो टाइमाव नालेंखर मोनबोयो बेरानो नङा होमबा लाजिनाङा आरो बिना लाना फैनो रोंनांगोन दा नै गाइस नोंथांमोना बिबार नांगौबा लांफैबानो जाबाय सोनानै लामदानि बेयो सान बिबार ओमफ्राय बे गेन्दाय फुलनि मा बिबारबा मा बिबार इयो माने पाटगजासो नङा ना पाटगजासो नोगोरसो नांदो आंखौ जि खाराम नुबाय उपाय गैया न' बुरैयानो जाबाय खाराम नुखागोन नीला जी बरंदे हाइटुना So guys, finally हम अभी जा रहे हैं घर. Hello guys, welcome back to my YouTube channel and Facebook. आप लोग वीडियो को देखते रहिए ना. अभी था नया खीने मानसिने. दायो सारिनिबा होनांगोन abaido थाबायनो मालाय. इथिं निलायदो. Pakano korba pakano thagro maya सरकारनियाव बड' लोगो मोनना जिमिया खाथिनिफ्रायनो खारा होनदों अरा सोबाय जिमि गैला जोंनिया सामब्रामदो आलु माबादो फालौदो देखाबायनो साहा लोंनोसै अमाबोदो एवना जानोसै उथियाखै दाबो इयो मानसिना दाबो उथियाखै दाबो उथियाखैनो हा Matona Jimmy Munche Oh don't bother Imon negating nani negan kena Tang menabe bebaidi khonase hadeng ba maba khamna laban jabaय माने इखो मैगं फोनानै लाबानो जाबाय जानि रोखोमनि लाजा खिन्थु नखराव बोराय आरो बुरि मानसि थानांगो न आथा मोना जावलु जावला मैगं फुला मोनजायोरा बरियानो मानो जागोन दा इखो बुं हा अमा बेदरदो आलुदो एवनानै बरा जानोसै न मैगं सागं संलायलाय इदिनो जागोन ना मा बुङो दिनै बोथोरखौ मागो गोलैसिना मोजांद्र इखो जानानै बरायानो जों रङियाव थांनोसै मानि बारसाथे बिलाइनो आरो माबा बिलाइनो थांनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबथ'वाखैनो दासो जागायदो Oleh makan sesuatu ba? Nuwa, dinisin sudah, dinisin dina. Tahu mata apa? Ini kacau nih kamera ka. Oh hidup orang deh nih ke pink color nih. Tahu mata. Asni lazeng thang jawa medical nih pre. Rongya medical zamaya yang jenuh mendemen roh. Zaman di depan kemakam dan demen. औगुरिखौनो अदालगुरि खालामना दोन्दो इनिफ्राय मानोफ्राय सेकेन्ड खेबसेयाव आरो पस्ट अफिसखौनो गामि खालामना दोन्दो भकपुर होना दोन्दोंमोन सालाफोरा खोननै खालि मिस्टेक जाबाय ओमफ्राय खोननै फैनांबाय रङियाव बिदि थार्ड टाइम बिनिफ्रायनो फाइनाल जाबाय आरो ना फन खालामना सोंदों बिथांमोना बिथांमोना स्पेलिंखौनो मिस्टेक खालामबाय थायो अदालगुरि औगुरिखौ लिरदों आरो बिसोरो इमान गोदोर खालामनाय होनो खेबनै खोथा आं रायना थांदों खेबसे जाबाय नङाबा जाखालियामखौनो थाव खरस जाबाय थायो होननानै So guys, ini dah nih rongnya batang lain sih, bibnang lano. Sebab jama khunaya bar faineo lapnang aman, upay gaya lapna genang jabe nilai ini rongnya. Tu manja sikin gini coba upay gaya lapna genang jabe erna. Jabe nya jahe. Datang kan saya bilang ada serius lain sih. Bilang ada lain sih, bini perhatian kan saya juga harus. Masa sikin deh. So guys, nila abila nom phela bena nila second time thude abila nodu nang mansi gedeng na gena ni rode mansi na gena ni ro isa mansi na ge roban gesha khasil ustingai ni nailo jalo khasil udeng oh guys nontamna ne bibar nang kebalang phaiban jabai sanoni lamdani ni san bibar amrai be gendai ful ni ma berba mai bari ini patgojas nonga na patgojas negeri senang deh मा janji meeting lah istilahnya ibu ya
ओमफ्राय नैलाथिं पदम मानो ओइ पदम बिबारबो दं नैला बिमा फिसाजोआ उरनासो मोजा उराखै उरुदोबाबो उरै बायदिसो थादो आंथ' जायब्रें जाजोबबाय दखन थांनायनो माथा आंखौ जि खाराब नुबाय उपाय गैया न' बुरैयानो जाबाय खाराब नुखागोन थांसै जोंहा ओइ नै माबा सोदो होननानै खिथालायनांगोन नालेंखर लांनि आत्रानि दो नालेंखर लांनो फैदो आइ आंनि हिखौ लाना बाय गुफुरा दानिनिया आंनि हिया होनदो फालिया नैला बेयावसोबा बेखौसो जाबा हाबा जानाय मोनसेल' मोजाङैनो नैला मागो टाइमाव नालेंखर मोनबोयो बे जानो नङा होमबा लाजिनाङा आरो बिना लाना फैनो रोंनांगोन दा नै टाइमाव मोनबोलायबाय आं मागोनि थाखाय नैला दा नङा होमबा नोंथांमोना बेबायदिनो बेयावसो दङबा बरिया थां ओमफ्राय लाना फैलाय नामा बेयावसो थाबा बेनि लाबार नंगौ नामाथा बेयो दासो थिग जाबाय नैला जोंना अगरि जाबाय बेनिफ्राय भगपुर गरेस्वर जाबाय दासो नै जामाने बार्थ सार्टिफिकेट लाना फैबाय नोंथांमोनाबो गोरोन्थिखौ दङबाथाय थाबैनो बानायना लाबानो जाबाय कारेक्सन नङाबा बे दिगदार जायो उनाव लासै बार्थ सार्टिफिकेटआनो मेन नालाय बिथांमोननिया गथ' फिसाफोरनिया बेनिखायनो कारेक्सन खालामना लाबानो जाबाय सोरनोबाफोर भुल जानाय दङ मा कारेक्सन दानिया अनलाइनावनो जायो बेनो जानिया स' गाइस दिनै भिडिअ बेखिनियानो नोंथां मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालामना जाबाय थेंक इउ सो माच गाइस मा फिसाखौ लाबोगासिनो बाय फेसबुक पेजखौ फल' खालाम गाइस फल' ओमफ्राय इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना जाबाय मिस्टार जों इउटुब चेनेल बेनिफ्राय फेसबुक पेजखौ फल' खालामना लाबानो जाबाय